खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिकां ब्रह्म गरेसर दखरा एबसुनि 37थि बोसोरसालिया जुथुमाया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गरेसर दखरा एबसुनि 37थि बोसोरसालिया जुथुमाया थांगाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। 17 डिसेम्बरनिफ्रायनो गरेसर दखरा एबसुनि 37थि बोसोरसालिया जुथुमाया थांगाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंजादोंमोन। बे 37थि बोसोरसालिया जुथुमाजों लोब्बा लाखिनानै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो आरो नैथि सानाव फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बायदि हाबाफारिफ्रा जानानै थाङो। गरेसर दखरा एबसुनि आफादगिरि मानब चन्द्र बर'नि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव गेवलां मेलाव मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। बे मेलावनो गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी, बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारि, DSI नि लेङाइ बिथोनगिरि जयपाल ब्रह्म, बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि हांगामा नार्जारिजों लोगोसे गुबुन गुबुन गथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लायो। गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों गरेसर जि दखरा दुलाय बर' फरायसा आफाद बिथांमोना 37थि बोसोरसालिया जुथुमाखौ खुंफुंलांबाय। बिथांमोननि गेजेरावनो गोदानै बिबान मोनफिनबाय आरो बेखौ दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लानानै गासै मावथि हान्जाखौ दखरानिखौ जों बरायो आरो बिनि गेजेरावनो दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव गरेसर हालामाव दिनै जोङो मोनसे बे गेवलां मेलनि गेजेरजों गोबां सुबुंनि बाहागो लानायनि गेजेराव जोंहा दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनै सोलोंथाइनिफ्राय आदि खालामनानै आरो समाजनि दावगानांगौनि थाखाय जोंनि रांखान्थि फेहेरनांगौनि थाखाय गुबुन गुबुन सांग्रांथि थासारिखौ लानानै जोङो दिनै बयबो मिथिलायनो हास्थायो। दा बेखायनो दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बावहाय बाहागो लानाय बयबो आरो बर' माहारिखौ जों अरायसम बेबादि मोनसे रांखान्थि फेहेरनाय सोलोंथाइ दावगाथायाव दिनै बयबो बाहागो जानांगौनि थाखाय जों अरायसम हास्थायो आरो बिनि गेजेरजों जोंनि समाजाव सोरजिनाय माखासे समाज बेरेखा थासारिखौ फोजोबनो थाखाय जों बयबो समाजा बाहागो जानांसिगौ। मानोना रावबो रावखौबो दिनै जोङो साजा होनानै बुलाय सोलाय खालामनानै गाज्रि हुदाफोरखौबो जों फोजोबनो हाया आरो बिनि उनाव जोङो दिनै बायदिसिना जोंनि समाजाव गुबुंले थासारि सोरजिनो नाजानायखौ जोङो दिनै बिनि जेंनानि सायाव बाहागो जानानै फोजोबनांगौ आरो बेनिखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों बयबो आइ आफा बिदा फंबाय गामिनि गासैबो न'खर समाजखौ जों खावलायो जाहाथे जोंनि समाजाव बेबायदि समाज बेरेखानिफ्राय लानानै बयबोखौबो खहा खालामनाय माखासे थासारिया बेवहाय दाजाथों आरो बेखौ लानानै जोङो दिनैबो बे गरेसर हालामनिफ्राय बेखौनो जों खावलायगोन आरो फारसेथिंजाय बर'फ्रा दिनै जोङो गावनि मान सन्मान आरो बे जोंनि हारिमु थुनलाइ जोंनि बिजों आरो बायदि थासारिखौ लानानै जोंहा दिनै मोनसे मान दान्दाखौ लानानै दावगालांनायनि सम जाबाय। बिटिआर गोरोबथानि उनाव जोङो बिदा फंबाय गोरोबलायनाय गोजोन खौसेथिखौ लानानै बर'लेण्ड ओनसोलजों लोगोसे आसामाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बेबायदि बर'फ्रा जोङो खुंथाइ गोहोखौ लानानै जों दावगानानै दंगासिनो दङ आरो बिनि गेजेरावनो कार्बि आंलंनि बर'फ्राबो ट्राइबेल SC हिल स्टेटास मोननांगौनि थाखाय दिनै बेखौ भारत संबिजिरनि सोसननांगौनि थाखाय नारा नाथा जुजिनाया सोलिगासिनो दङ। दा बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि उनाव जोंनि हालामाव माखासे फसंथाननिफ्राय लानानै बायदि गायसननांगौखौ लानानैबो भारत सरकार आसाम सरकारखौ जों नारसिनदों। मानोना जोङो बेबायदि गोलैसोनाय नासयजानायखायसो सोमावसारनायनि उनाव बेबायदि फसंथान बिटिआर एकर्डआव थिसनजानायखौ मोननो हादों। दा जोंनाव बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT इन्जिनियारिं कलेज बेफोरो जोंनाव थोजासे नङा। जोंनि जिल्लाफ्राव थोजासे नांगौ बादि फसंथान गैया आरो बेखौ लानानै बिनिखायनो जोंहा बिटिआर एकर्डखौ मावफुंनांगौ आरो भेन्सार स्कुलनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय 6.3 नि दारै जोङो दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ थाबैनो बे जेंनाखौ उदां खालामना होनो थाखाय खावलायबाय। मानोना गोदान सोलोंथाइ खान्थिखौ फालिनाय लोगो लोगो दिनै गोबां फरायसाफ्रा जोंनि आपार आइडि एनरलमेन्टआव इसु जाबाय, प्रब्लेम जाबाय, स्कलारशिपखौ जों मोननो हायै जाबाय आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसाफ्रा
गोबाङानो फोरोंगिरिनि आंखालनि थाखाय सोरबाया फरायनायखौ गारनो हमबाय आरो बेजों लोगोसे हाइ स्कुलफ्रा हायार सेकेन्डारि जाजोबनांसिगौ आरो बिनि बेलायाव जोंनि हाइ स्कुलफ्रा भेन्सार थायोब्ला जोंहा बै जेंनाखौ जों सौसिनो हानाय नङा आरो गोदान सोलोंथाइ खान्थिजों जों खारफानो हानाय नङा। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों खावलायो जाहाथे 6.3नि दारैनो जोंनि बड'लेण्ड हालामनि भेन्सार स्कुल आसामाव थानाय बर' मिडियाम भेन्सार स्कुलफोरखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामजानायखौ हास्थायदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बयबो सोलोंथाइ रांखान्थि फेहेरनायाव जयै दावगालांनो थाखाय जोङो साखाफारा जानांगौ। बिटिआरनि गेवलां मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाफैनानै बे समाव मा बुंलांनो सानो? गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 37थि बोसोरसालिया जथुम्मा बे हाबाफारियाव सासे आलासि महरै बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारियाबो बाहागो लादों। खोब मोजां मोनदों मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' हारिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जौगाहोनांगौनि थाखाय खामानि मावबोबाय थादों। दासिमबो जों बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जौगाबावनांगौ दं। बे हारिमुआनो होन, राव थुनलाइयानो होन, सोलोंथाइयानो होन। दा नैबे बेलायाव आङो गरेस्वर ओनसोलनि रायजो राजाफोरजों नैबे जथुम्मानि गेजेरजों खोथा बाथ्रा रायज्लायनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। मानोना बे हाबाफारियाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे लाइमोन फरायसा बिथांमोनाबो बाहागो लादों। दा बिथांमोननि सिगाङाव इयुनाव जोङो हारिखौ माबोरै दैदेनलांनांगौ एबा जों गावबागावखौनो माबोरै राफोद सुबुं महरै गायसननानै लानांगौ, दा बेफोरनि बेलायावहाय फंनैसो खोथा बुंनो मोननानै गोसोखौ खोब गोजोननाय मोनदों। थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांखिनि समाजारि आफादफोर दङ, बेयो दुलाराय बर' फरायसानिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद, हारिमु आफाद, गुबुन गुबुन जोंनि जातीय संगठनफ्रानो होन, बे मोनफ्रोमबो आफादफोरा जोंनि बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ सांग्रांथि होनांगौ आरो जौगाहोनांगौनि थाखायनो बेबायदि जथुम्माखौ लाबोबाय थादों। खामानि मावनांगौनि थाखायनो बेफोर जथुम्माखौ लाबोबाय थादों। आं आसा खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबां समसिम थागोन, बर' जाथिया एसेबां समसिम रैखाथि मोनबाय थागोन। गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 10 बोसोरसालिया जथुम्मा, बे बोसोरसालिया जथुम्माखौ बरकुस्ला थांगाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै साननैनि मेनगोनां हाबाफारिजों जों खुंफुंनो थि खालामदोंमोन। दा बे लेखा जोङो हाबाफारिफोरखौ मोजाङै मोजां जोङो बारगोलांनो हादों। दा जोंनि दायो गेवलां मेल सोलिगासिनो दङ। दा बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि सार बिथाङा बाहागो लाफैदों। सार बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय जोङो। आरो लोगोसे जोंनि थि बुंथिगिरि आलासि मानगोनां फैलाजे बरगयारि बिथाङा बिबुंथि लाखिगासिनो दङ। आरो दायो हराव जोंनि हरनि मोनाबिलि आयदा, बेयाव जोङो बिग्राय ब्रह्म बिथाङा सार बिथाङा नुजाफैगोन आरो जुरि बर' आरो बिपुल बसुमतारी बिथांमोना दायो नुजाथिफैगोन। रायजो राजा बिथांमोनखौ आं ओंखायनो लैहोर लैहोर फैनानै दायो हरनि जि हाबाफारि बेफोरावबो बाहागो लाफैनो आं खावलायनाय जाबाय।